दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे हाबाफारिखौ मा नोजोर एबा थांखिजों लानाय जादों एसे फोरमायनो हागोन नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 4 मार्च 2020 मायथाइयाव आसाम नाङैनो 200थासो मोनसे हाबाफारि फोसावदों। थिग बे लेखायैनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आलारि बर' गोजौ फरायसालियावबो दिनै सिमोन दख'रा बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 2010 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर फोसावनानै 2007 मायथाइयाव गुन गोनां सोलोंथाइ हाबाफारि मावबोबाय थादों। बे लेखायैनो जेब्ला 2010 मायथाइयाव गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खामानि मावदोंमोन अब्ला सेथि थाखोआव उथ्रिनाय बर' फरायसानि अनजिमाया 66 जन साल'मोन। दा फैयै फैयै 2018 1900 आरो 1700 बर' फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बे लेखायैनो उननि समाव जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा 100 जौखोन्दो बर' फरायसायानो सेथि थाखोआव उथ्रिनो हायो बेनि थांखियै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे गुवार 10 थाखोनि फरायसाफोरखौ लोगो हमनानै बिसोरखौ इनकारेजमेन्ट खालामनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरखौ लोगो हमनानै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जा मोनसे निसायारि बेसादनि सायाव जोंनि लाइमोनफोरा बाहागो लानानै दंमोन बेनिफ्राय जों गोजान जानो थाखाय बिसोरखौ सांग्रां खालामनाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समफ्राव जोंनि फरायसाफोरा गोख्रों फरायनायजों लोगोसे जाहाथे गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हानाय जायो बेनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बे हाबाफारिखौ आसामनि दाब दाब जायगायाव बर'फोरबो थानाय जायगायावनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मिरु बर' फरायसा आफादनि फोसावनाय बायदि 200थासो हाबाफारि लानाय जादों। बिनि गेजेरावनो धेमाजि जिल्लानि सिङाव 9 आनसलिकनि सिङाव लानाय जादों। गिबियाव गगामुगाव बेटबारि नोलोबारि हाइ स्कुलाव, सिलापथार आनसलिकआव दैमालु बड' हाइ स्कुलाव, सिमोन आनसलिकआव आलारि बड' हाइ स्कुलाव, मेटेल जनाय आनसलिकआव UN एकाडेमियाव, जनाय आनसलिकआव UNB मेम'रियेल हाइ स्कुलाव जिल्लानि सिङाव 9 दख'राया बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दिनै बर' फरायसा आफाद हिसाबै उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गोबां खहा लाबोदों। बिनि थाखायनो जोङो गासैबो दख'रानि मावथिफोरखौ लानानै समाजाव हाबनानै माखासे उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय जों गोजान जानांगौ, समाजाव सांग्रां जानांगौ, समाजनि गारजेनफोरजों सावरायदों, बे हाबाफारिखौ मावबोगासिनो दं। दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय माने मोनसे नोरजिया न'खर सोरजिनाय, बिनि थाखायनो जों सांग्रां जानो गासिबो रायजो राजाखौ खावलायदों आरो जाहाथे इयुनाव बिनिफ्राय जोङो सांग्रां जागोन आरो जाफुंसार होनो हागोन बे बिनिखौ आसा फारिदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जों बे मेसेजखौनो होदों जाहाथे जों बेयाव गारजेनफोरखौबो लिंहरनाय जादोंमोन। जोंनि फरायसा गारजेन आरो फोरोंगिरिनाव जोंनि सोमोन्दोआ खोब इम्परटेन्टलि क्लस जानांगौ बेखौ जों खावलायदों। जाहाथे उननि समाव जोंनि खावलायनाय लेखायै बिथांमोना जोंनो मोनसे गोख्रों समाजाव बाहागो लाफानो हायो बेखौ जों मिजिंथिदों।